फिस्ला एसे बारा थाबथानाय नङा सिफ्टेबेन थेबनांगोन खिन्थु जिया थिगैनो दङ किमान কৈছিল दादा खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग टिउसनाव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माइजों जे फवरनाय महर लानो सानबाय दा मोजां इमफ्राय ब्लग्सखौ जोबोद सायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सनाफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो एसे सानराजानि महरखौ नुदों आरोना स' आंनि अबस्थाखौ नायदो हे इसोर माथो एसे गोमोरलांफिननाय बायदिसो नुबाय आं सानराजाखौनो एसे दङ थेलेबलेबनो 6:30 एसे बारबाय सनाफोर जेने थेने फिसाजोखौ आं गारखुमानो हानानै माने उन्दुगासिनो दङ जाखिनि बासिया दंमोन जि जोम सुबाय आयै इसोर नायदो गानस्लाय गानस्लाय गाननानै दोननाय दख'ना गांब्रै सिङानो खहेहे मोनलायबाय आं बुसिन बुसिन आरोना सुनांगौ लागाथ' गैथ'ला एकदम साफा खालामजोब्बाय दा ओंखारबावबा एसे उननि खोथासै आरोना मोजां मोनबाय आङो सिं बायबाबो फिसाजो सिखारियावनो सुनो मोननानै सनाफोर एसे साफा जाथ'बाय भगबानासो दिनै एसे सान्दुंखौ हरगोन ना हरा सिन्थाया बेसे जाफिनलायबाय आङो थैथि लोगोसे थागिबि सुबुंफ्रा रावबो सिखारथ'वाखै थान्दा दिन हाबहांबायना रावबो सिखारनो बायो नङा होमबा फुङावहाय आंथ' मेगनखौ माबा मोखि लाथा लाथा खानाय बायदि मोनलायलायो आरोना मोथो मोथो उन्दुनो ओंखारनायानो फुङावहाय बाट बिमा बुरैयाथ' बिदि चान्स गैया नट चान्स एबारना सानराजाया दिनै ओंखारगोन ना ओंखारा ओरैनोबाथ' नाङि समाव बिराद ब्ला ब्ला ओंखारोमोन अननानै दिनै ओंखारोबा आं बिराद गोजोननाय मोनगौमोन आंल' नङा जानो हागौ बयबो गोजोनगोन मानो होनबा बयनिबो जि जोम जमा जानानै दं आं मिथिखासिगौ ब्लग्सआवबो गोबां नुखादों आङो स' दुंदो इसोर बारा गैया एसे सिबनानै लानो र' आंनानो फिसाफ्रा हासिब गनसे सिफायलाबाय थायो रावनिबो दाय गैया बेवहाय आंनि फिसा खालामनो नालाय आंनो सिबाबालाय आरो माथो जारलाथारहाय गथ'फोरजोंबाथाय अखा हायाखैब्ला बेफोरखौ दिहुनथ'ला आङो दा सान्दुं ज्रां दुंथारबासो दिहुनसै आरोना बाखि बैनि सिखाराखै फोद्दाला उन्दुनानै दंथ'यो सेस जिफ्रा नायदो सान्दुं थिं थिं दुङाबा दिहुनजाया बेफोरो बारा सान्दुङा गैखायाबो सुबा आंनि आदारा मा जागोन आंबो मिन्थिया आं जायखिजाया मैया नैबेखौ सोमनानै दोनदोंमोन खुगुनि जाग्रा मटरखौहाय बुटथ' सोमाखै आङो दिनैहाय दा बेखौ जानाय जायो ना मानाय जायो जाय बायजारिनो उन्दुदोंहाय मेसनाफोर आं नै एखमबा फोसाबनो हागौलाय लाङाहाय गथ'जों जाबजों बाबा गाइखेर दङ सिथा गैया आं मा हायो फुंनि रेडि खालामना लागोनसै सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव मोजां मा शेयार खालामलांनो हायो सोबाय बाबा खाथा गोजामखौ प्लास्टिकआव सोदों आरोना मा 7 नङा 6 थाना नांगौ अके थारमाने खाथा गोदान बख'गोन आरोना ओमफ्राय दा जुदि बायसान्स सिस्टारा काउन्टाराव गैयाबाथ' गोजामखौनो इस्तेमाल खालामथ'नांसिगोन ओंखायनो बेखौबो लाफाबाय दा गोदान मोनोबा बिमाया गोजामखौ लानानै फैनोसै गोदानखौ ओमफ्राय लादो ना दा बेखौ थेवबाबो प्लास्टिकआव रेडि दैखौ एसे सायावनो सोखादो ओमफ्राय सोदो नोङो लेखायानो सोफादो जेरै सोयो बिदिनो सोफादो दे सेकेन्ड सेमिस्टार जाबाय नालाय बुकआ सोलायबाय नालाय दे सोस्रांदो मामबारै खाथाफ्रालाय दंबावोमोन जोबजोबाखैमोन थाबावबो सेकेन्ड सेमिस्टार जाबाय नालाय गोदान लानांगौ नालाय आरो माथोबाव न'आव प्रेक्टिस खालामथोंसै थाबावनाय खाथाफोरावहाय साहा ओंखाम सान्थि मोनजायैया बेसे गोबाव जाखो आं बारा गोसोआव गैला ओमफ्राय आं दिनै फिसाजो सिखारियावनो लोंखुमागोनसै साहाखौहाय सुजिबो एवगासिनो एसे दंमोन नालाय माबाय लोंग्रोबाय बिदायाबो हरलिक्सखौ लोंग्रोथारबाय बिनानावजों खुनु सान्थि गैया आरोना ओरैनो फुङाव दोखो मोनखाबाय दख'ना बुनायानो टाइमा एसे अभार जानायखाय सनाफोर जाब्रायनो थांनानैहाय फोथाल' एसे लागायलांबाय आरोना फैफिनबाय आङो खामानि दामानि एसे सिबस्रांबाय आरो स्रांबाय सान्दुङा दासिमबो एसे थिखिनानै दंथ'यो आदाराव दिनै एसे आलदा जानो सान्दों आं दालि सङा सान्दों फिसाजोखौ थगायनो हागोन ना हायाथाय दालि होननानैहाय मैया सोमनानै दोननायानो दहाय फुङाव जायासै नालाय बेखौनो आङो नैबे पटल आलु टमेट' आरो बेखौ लाब्रा एवनो सान्दों आं मोनथिला जागोन ना जाया फिसालायाबो जानो बायोसो होनलांखादों आरोना बेखौ खुगुनिसो जायो ओमफ्राय ओंख्रिबाथाय जानो बायो बिरादथार ओमफ्राय नै पापर मैया लाबोदों एवनोसै बेखौनो फिसाफ्रा मोजां मोनो खिन्थु आं जानो बायो आरोना पापर गुवारबो दंनायालाय स' ओंख्रिया बेनो आरोना सनाफोर रेडि लाखाबाय कुकाराव डाइरेक्ट एवनानैहाय गाबहोनोसै आयै आं फिसा गस्ला गोदानखौ जाथ्रायबायानो फुजा जाया मा जाया नावलाय मा गस्ला गोदान जुथा गोदान ओइलाय गियान मोना फैबाय ओइलाय फैदो हनै फैदो
बिमा फिसायाबो दासो जयेन जादों फैदो स्कुटि बोराय लालायबाय आया आं फिसाया थंलाब गोदान गाननानै दाइट दुस्थ' अबाव थाबथाफैखो नै मा लांफैदों मा मादों मानसिफ्रानोथ' नै ब्लाउसआ जेरावबो जि जोम बासिनायहाय नैलाय जाम्बियावबो दङ बाजै मालाय बेखौनो बिहरखादोंबा खान्थाल मादा कालार होन्दोंमोनहाय दा लांबा लांनानै मिलायाबाथाय गोसो सायर' जाजानो बायो आं मानसिफोरखौ लांनाय नायनोसै खान्थाल मादा नांगौ होननानै बिहरदों नालाय ओमफ्राय आं मोनसे गुफुर बायनो गोसो जादों रायजो खानाफोर दा गोजां बोथोर जानोसै ना गानजासिगोन 350 बेहा दैयाव नाङा मालाय हरैनिफ्रायसो बेना सौफैगोन अर्डार दहाय रायलायखाबाय जोङो फैद' ओरै हा फैदो फै ओंखायनो दैयाव नाङा दंथारो आंसो फुथुमनो नागिरदों र' एसे आं बे फुजा सिजोनाव हरेक मालखौ फुथुमनो बिराद मोजां मोनो आरोना गांफा गांनै लानो होनबाथाय गोजोननाय मोनथारसै बेजोंनो बोसोरा सोलायथारसै आंना बोसोरा थांथारसिगोन आरोखि नै बेयावबो रिगि रिगां क'क्राझारना जोंहा नै दुर्गा फुजाना साजायखाबायानो आरोना ओमफ्राय उनावबा लाइटआ इयाव हराव बिराद मोजां नुगोनहायो जोंबा बन्द'आव अबाव थाङो अबाव मायो ओंखायनो आं दानो एसे भिडिअ खालामनानै लाखाबाय आरोना बेफोरखौ उनाव नुहैफिनला एकदम मन्दिरसिम बैहाय मन्दिर जोबथा हराव खेबसेसो नायफैनो होनबालाय मोजां मोनगौमोन नाथाय बेयो जोंनि एसे गोजानबो जायो आंथ' फैफेरखायाबो आरोना मेन बाजारावहाय बेनो बिराद गोलावनि साजायखाबाय हराव खनसेसो फैनोबा मोजां बेहाय ना बाजै मिन्थिला र' मुखा मिलायबा मिलायबायसै मिलायाबा मिलायासै बन्द'फ्राव आलदा आलदायावसो थांनो प्लेनिं लादों नालाय मेन बाजाराव आरो बैथिंबो दुनियानि जि जोम दखान दङ ओमफ्राय नैबे गथ' गथायनि ओइलाय माथो जोंहा जैमा दुर्गाया फैलाय बिबाजै एसे नायलांनो इयाव साजायगोन आरोना रेडि जागासिनो दङ थारमाने आं फैफेरखायाखैबो आरो एबार फैनो सानदोंमोन खिन्थु स्कुल बन्द'बाथाय दाब जायगायाव थांनाय जायो नालाय गेजेराव हाबलायला सनाफोर नांगौ बुस्थु गैया नालाय बे गथ'फोरनि जि जोमानोसै बैथिं आसान खेरा माबा माबि दङ मेन बाजाराव फैथारदों जों माने आं बैखौ दामबा एसे मोसालांगौमोन हाय बाजै दुं होनबाथाय दे ब्लगार मानसिफोर एसे ब्लग खालामाबा गाइस मोननो देखायाबा मा होनो क'क्राझारनि मानसिया सिनुबाय दा क'क्राझारनि मानसि नङि मेला दङ नङा होमबा सुनाफोर ओंखायनो एसे जोङो क्लिपफोरखौ लानानै देखायनाय जायो आरोना थांनोसैबो गरम फुरजोब्बाय नै आं गैयाबा बायसान्स नों थायोबा नों देखायदो एसे गाइस मोनो बे जोंनायफोरखौ मोनानिखौ बेनोथ' आं थानाय जायाबा बेनियाव नायहैबानो जाबाय सुनाफोर हाइलरि ब्लग्सआवहाय आं बेयाव मोनानै देखायनो हानायनि आसा गैला आरोना आरो सोरबाबा देखायनो हागौ नायबानो जाबाय नोंसोरनो जा देखायदों बे देखायनाय फावैनो आंबो नायखानायसो जाबाय आरोना मानो होनबा आङो थाया दुर्गा फुजायाव क'क्राझारावहाय बाग्रासो लाबोखादों आंहा बाबायसो आरोना रसनाफोर अबेबा 30 थाखानि ब्लाउस होनो जानो हागौ बेखौ एसे नागिरहैबावनो रेलगेट फारसे थाङो आरोना फैदो लिलाला बोरै जाखो सनाफोर ओमफ्राय सासे आब'नि पार्लार ट्रान्सफार लाबोदों गोजौनिफ्राय गाहायाव लाबोदों बेयाव हाबबाय आरोना जोङो माने आलदायावमोन नालाय ओमफ्राय दा बेहाय लानानै फैबाय आरोना थिक थाक ओमफ्राय बिबाजै थिक थाक माने ओमफ्राय हाइलरि ब्लग्सजों कन्टेक्ट दंखायो नालाय आब'ना पार्लारनि मालिक गावबोना ओमफ्राय थिक थाक आरोना बाजाराव थांनाय फावैनो जादो दे सना दे फैबानो जाबाय सनाफोर खाथियावनोखा मा होनोमोनलाय बे जरखौ एड्रेसखौ मा होनोमोनथाय बावबाय आं दानाबा एड्रेसा बहा होनोबा मणिपुर टेलारनि खाथियाव आरोना आं जेराव मैया जि सुफैदोंमोन फिसालानि ओमफ्राय बेनि खाथियावनो एसे आगोलावनो मोनो पुलिस पइन्टनि टार्निं लानानै मणिपुर टेलार फैयांआव जायफोर लकेल बे मिन्थिखासिगोन फैबानो जाबाय आब' दिनै अपेनिं खालामबाय आरोना दिनै खय थारिख जाखो आब' 7 थारिखआव अपेनिं फैदोल' सोनाब फुजानि अफार गैया आब'
फुजानि अफार दङनो फैदो आरो फैदोल' खाथियाव मेन टाउन खाथियावनोखा जाय जाय मिथिखासिगोन आब' निलानिखौहाय जों दा आदारखौ जानानै लानोसै थाग थिग जादों आरो ना थांनोसै जोंहा एबार आब' नायगिरि आब'खौबो लोगो मोनदोंहाय नै आब' मालिकआ बे आब'निनो आरो ना ओमफ्राय बै आब' सासेया नायखायो आंनि भिडिअखौ आं लोगो मोनदों आरो ना साबस्क्राइबार आब' था मैयाबो बिदिनो गाबथा गाबथा थांनानै दिनैसिम आंना एकदम सागायाखै आरो दाबो नै हालोदा बे रोखोमनि माला सहैगोनथाय आधा घन्टा लागोन आरोखि माबानि 5 मिनिटनि लामाखौ थैस नै बैहायमोन आब'नि दखान आगोलाव गोजौआवमोन आरो ना ओमफ्राय दा बैयाव लांनाया फैबानो जाबाय दा सोनाफोर आहा जानानै फैबायना दा एसे मालाबा फैनोसै आं दखानावबो आरो ना खानायफोर बोबाथाय बेयाव फैनोसै आं मालाबा खनसेनो बाहेरा स्कुलाव फैखाबाय बिजानियाव नै गथ'वाखै ओइ फुजा नांखाबाय जोंना नै सिन्था गैला गोदान नामा नै गनोसै बेल मारिबाय फिसाजो फिसाला ओंखाम जाखांनानै एसे रेस्ट लाहोबाय आङो ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै उखैनाय मोनाखै बे आब'नि दखानाव सिंग्रा जाबनानै गाज्रि मोनगासिनो दं आङो बेनिफ्राय नायदो जि जोमाहाय सनाफोर बेनिफ्राय बेखौनो बिमानोथ' नै ब्लाउस गांसे लाबोबाय आङो माने आङो फिसाफोरनो लायनायनि मोनायाव सोंहरदोंमोन आरो ना आंनो फुजानि माबाफोर नांगोन नामा होननानैहाय आरोखि ओमफ्राय बियो होनबाय ओमफ्राय माया होनबाय नाङा जेबो नाङा ब्लाउसआनो गांथाम गोदान दंखायो फिसाजो लाबोनाया आरो माने आंनो बिबोनां लाबोनाया ओमफ्राय थिगासे नाङा नालाय आं गथ'फोरनो लानानै फैबाय जाबाय बेनिफ्रायहाय फास्रा फुस्रायाबो नाङा होनखादों दाख्लै आं इउटुब पेमेन्ट फार्स्ट मोननायाव हैनायावनो नाङा होनना बुंखादों दंखायो होननानै ओमफ्राय बेखौबो आं होनायखायसो लाबाय आरो ना बेनिफ्राय थेवबाबो आं फुजानि गोसोखांनानै सोंहरखाथारदोंमोन आरो ओमफ्राय गावहा हरावसो बे गोदान ब्लाउस आंनि बिबोनां लाबोनायखौ चेक खालामबाय जाहैदों ओमफ्राय उनाव बेवहाय कालाराथ' दङ गुफुर आरि दङ जाहैदों ओमफ्राय गाव गाननो लुगैनाय बायदि गैया जाहैदों माने खान्थाल मादा गाननो लुगैदोंनो खिन्थाहरबाय आंनो ओंखायनो खान्थाल मादा लानानै फैबाय आरो ना ओमफ्राय आं माबाफोर नांबावगौ नामा सोंहरखादों ओमफ्राय जेबो नाङा होनबाय माने दंखायो आरो अबेहाय थांनो जायो नङा होमबा आरो फैबाथाय बिबोनाङाबो लानानै फैखायो आंना ब्लाउस दख'ना मानि थाखाय आरो ना ओमफ्राय मेख्ला बेफोरबायदि लाबोखायो आरो ओमफ्राय गेजेर आं लांबाय गेजेर बेबो लाबोबाय दा टेनसन गैला बेनोसै सनाफोर ओमफ्राय दख'नाखौ गोसोखांदोंमोन आङो ओमफ्राय गाव जेबो नाङा होननायखाय आङो लायाखिसै आरो ना ओमफ्राय आङो हरेक माल मोनसे दख'ना लानानै फैबावबाय आरो ना गानसा बायनो होननानै सनाफोर नर्मेल सोलिनायावहाय बेखौ खेवनानै देखायला आं मालाबा गानबा नुखासिगोन आरो माथोबाव सनाफोरनि जि जोम खनस्रांनानै लानोसै एकदम सान्दुङा थैनोबा बिराद मोजां दुंनानै होबाय आरो ना रानस्रांजोब्बाय दख'नाफ्रा रानजोब्बाय फिसाफोरनि एसे दंबावो राननो लागा रोजा दा खनना लानोसै स' आंना शपिंआ फुरा साक्सेसफुल एबार गथ'फोरनि जाबाय बिमानि जाबाय बिखुनजोनि जाबाय बास ओमफ्राय बिमाफोरा बुंहरबावदोंमोन बिमानि शपिं दं आरो बिखुनजोनि शपिं दं होननानैसो बेनि आइनि उनाव जासिगोन आरो सनाफोर दा जोंनिया जाजोब्बाय दाउ 200 থাকে আর কি দাদা 200 কি নাই আমার এই কি কই রে ভগবান बिथांनो आङो इउटुब पेमेन्ट आग्लायनायजों गामसा जरासे बायनानै दोननो सानबायमोन मालाया मा होयो आंहा बेखौनो होनसै सिबाय गोजोनथोंसै बेजोंनो आरोना आंनि चइसफोरखौबो लानाय नङा ओमफ्राय आंनावबो इसिबां गैया नालाय जेबो ओमफ्राय गामसा जरासेखौनो 200 आरोना 400नि बायनानै दोनसै दानोबो रोङा जाहैबाय नालाय सनाफोर आं बिदिनो गांनै बायनानै दोनो आरोना 150निफ्रायथ' 150सो बायबावलायो झुमखाखौ दांनायबाय आङो सनाफोरनै आं मोनथियाखैमोन नालाय ओमफ्राय आं लानोथ' नङा खिन्थु दांनायनो होननानै दांनायदों आरोना फिस्ला एसे बारा थाबथानाय नङा सिफ्टिपेन थेबनांगोन खिन्थु जिया थिगैनो दङ किमान কৈছিল दादा किमान কৈছিল 1800 हा दादा 1800 होनलाबायबाय माथो नै आं मिथिला रावबो बिसास खालामनाय नङा सनाफोर आरोना माने ओरैबायदि अबस्था हाइलरि ब्लगजों थांनाय समाव बेखौ दांनाय नङा बियो बेलासियाव आरो फिसालानि इमारजेन्सि खामानि ओंखारनानै थांफिनबावनांदों आङो बे थांफिननायावसो आङो गामसाखौ लाबाय आरो बे झुमखा दख'नाखौ आङो दांलायनायनो मोननाय जाबाय आरोना माने सासे आब'आ रहाय आं फास्रा गांसे लांफानो होननायावसो सनाफोर नै बेफोरबायदि कालारबो दङमोन सोरनि जायगायाव बेसे दाम आंथ' मिन्थिला जोंनियाव 1800 होनना बुंदों हनै बे दखानदारा बेनिफ्रायहाय 1600 ना मायाव हरगोन होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो लायाखै आङो फैफिनबाय ओरैनो आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोर आंनि बेखिनि एकदम गालाय गुजाय ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय